हारियाव खौसेथि गुबुन हारिनि गादबनायनिफ्राय उदां जानायनि आरो बर'नि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि आरज गाबदों श्री श्री बिमा दुर्गानाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुन्दारि हादानपारा गामियाव बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लानि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा दुर्गा फुजा खुंफुङो। बर' हारियाव खौसेथि बर'नि बिग्रायारिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि बड'लेण्ड जानायनि मिरु बाथौनि गाहाय नेहाथारि देबेन बर' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे फुजाखौ बर' हारिया खौसेथि जानांगौनि थाखाय बर'फोरा थाबै बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय बर' जोहोलावफोरा थाबै उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय बे फुजाखौ होदों होनना बुंथियो। गुरु रंगिला माया देबियाबो फोरमायोदि आफा बोराइ बाथौआ आंनो खिन्थालांगोन बर' हारिखौ मेगनाव मोदै दावराव दावसि आरो खैफोद जानायखाय रैखा मोननो बिमा दुर्गाखौ फुजा होनो थिनदों आरो बे फुजानि गेजेरजों खौसेथि फैगोनखौ मिजिं खालामदों। इसोरखौ फुजा होनाया आइ बिमा दुर्गा मायानो फुजा होनाया आं दिनै बाथौ सिबियारि आफा इसोर बोराइ बाथौनि सिबियारि आङो दा सिबियारि जानानै आफा बोराइ बाथौआनो आंनो थेनाव खोन्थालांबाय बर' हारिनि जोबोद दुखुनि थाखाय आरो इनिफ्राय बुहुद आन्दलननि थाखाय आरो बुहुद दिनै दावराव दावसिनि थाखाय बर' बिमा मेगनाव मोदै जानायनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौआ दिनै थेनाव खोथालांनानै दिनै आङो आइ बिमा दुर्गा मायानि फुजाखौ खुंनो होदों। आइ बिमा दुर्गा मायानि फुजाखौ मानो खुंनो होदों होनबा दिनै माबाया रामा जेरै गावगाय हायि बायदियाव मोननानै आइ बिमा दुर्गा मायानो फुजाखौ होनानै जेरै रामा देरहादों फिसाफोर थिग बिदिनो जोंबो बर' हारिया देरहायो खोमा होननानै आरो ओमफ्राय बर' हारिया खौसेयाव फैयो खोमा होननानै आंखौ बैनि राम बायदिनो आंखौ अबथिरा सम गैयि बोथोराव फुजा हो बिमा दुर्गाखौ नों गाबज्रि आरो बेल' नङा जायनिखि जाया नांगौबोला आरो लुगैदोंबोला मोजांखौ खौसेखौ लुगैदोंबोला डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट खुंनो खोथादों। बे फुजानि गेजेरजों बर' रायजो राजाफ्रा खौसे जागोन होननानै बेसेबां फोथायनाय दङ? बेसेबां आइ आफानि अननायसै जुदि गावसोरो अनामोनबा बिदि थिनामोन ना आंखौ आं दिनै सासे बोराइ बाथौनि सिबियारि जानानै गुरुजि जानानै गावसोर जेरै थिनदों आंबो दिनै मावाबाबो जाया आं मावनांगौ बायथ' जादों। थिग बिदिनो आं हारिनि थाखाय जोबोद दुखु आरो ओमफ्राय हारिनि थाखाय जोबोद माबा आरो मुथुथे असान्ति अरायसान असान्ति बिनि थाखायनो आफा बोराइ बाथौ खोन्थानाय लोगो लोगोनो आङो दिनै बर' हारिनो खोन्थाबाय आरो गामि गियाथियाव खोन्थाग्रोबाय आरो इयावनो थबैनो सम गैयै बोथोर फुजाखौ दुर्गानि बोथोर फुजाखौ हो ओरै होननानै कमलाबारि डिस्ट्रिक्टआव खुंग्रोबाय सालबारि डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय नै दा चिरां डिस्ट्रिक्टआव मा गामि होनो हादानपारायाव खुंग्रोनाय जाबाय फिसाखौ। नेक्स्ट अबाव खुंनाया कमलाबारि उनाव खुङो माने जाय जोंनिखौ रायजो राजाया हांख्रायोबा आं इखौ खुंहैनो हागोन फिसाफोर। बबेबा जायगायाव गाबोन हांख्रायहरबा गाबोन थांनो औ माने जेरावखि जाया इसोरनि थिननायाव थांनांगौ आंहा बायथ' आरो ओमफ्राय इसोरनि मोन्थाय दा आं बेखिनिखौ बुंनानै दोनबाय आरो फिसाफोर। मानगोनां निउस चेनेलनिफ्राय दिनैनि बेहाय नुजाफैनानै जोंनि बे बोथोर सुयै दुर्गा फुजा जों बर' हारिया जे दिनै माखासे अलखदाव गोग्लैना दङ जायनि थाखाय बर' हारिया दिनै गावजों गाव एना एनि नांलाय खमलाय बुथारलायनाय बेनिफ्राय बर' जातिया जाहाथे खौसे जानो हायो बारग'नो हायो आरोबाव बर' हारिया दिनै गुबुन हारिनि गादबनायाव गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै जों दिनै रायजो खुंनो गोनां जादों। जोंनि गिदिर गोलाव दैदेनगिरि बिथांमोना बेखौ जों गुबुन हारिनि आखाइनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय आरोबाव जोंनि गोमाना थानाय बड'लेण्ड रायजोखौ जों जाहाथे धोरोमनि गेजेरजों राजनितिनि गेजेरजों रायजो राजा गोरों गोराफोरनि नाजानाय हेफाजाबजों जाहाथे उदां अख्राङाव जों लाबोनो हायो। आरोबाव जोंनि जाखिनि बिर जोहोलावजोफोरा बर' हारिनि जानानै नांसोमबोनानै दिनै थैयाबाबो गोथै बायदि बिथांमोना जेल सिङाव
दिनै बेसेबा दुखु जालानि गेजेरजों जिउ खुंनानै दं बिथांमोनाबो जाहाथे खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव फैनो हायो जों बे थांखिखौ लानानै थांनाय 2002 मायथाइनि देवल फुजायाव जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि रुप'यि धुङालागा गामिनि श्री श्री गुरु रंगिला माया देवीनि ध्यानाव एबा बाथौ थानसालियाव आफा बोराइ बाथौआ फैनानै जोंखौ ओरैबायदि मोनसे बिथोन होलांदों जाहाथे नोंथांमोना गुबुन हारिनि नाख्रेबनायनिफ्राय बारग'नो उदां मोननो बर' हारिनि गोमानाय बड'लेण्डखौ उदां अख्राङाव मोनफिननो थाखाय नोंसोरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो नोंसोर मा खालाम बोथोर सयै बिमा दुर्गा फुजाखौ हो अब्लानो नोंसोरनि गेजेराव गोजोना खौसेया फैफिनगोन नांलाय खमलाय बुथारलायनायनिफ्राय नोंसोर सान्थि मोनफिनगोन आरो गुबुन हारिनि गादबनायनिफ्राय नोंसोर देरहासारनो हागोन आरो नोंसोरनि जाखिनि अलखद बे अलखदनिफ्राय नोंसोरो रैखा मोननो हागोन बेबायदि जोंखौ बुंनाय लेखा जों थांनाय आगस्ट दाननि 6 खालार बेदिना सालबारि कमलाबारि दैमालु फोथाराव जों बेबायदि मोनब्रै जिल्लानि जोङो सुबुंफोरखौ सासे सानै जा हायो लेंहरनानै जों बेहाय बे फोरबोखौ खुंखांबाय थिग बेयाव फोरबो खुंनायखौ नुनानै बे चिरां जिल्लानि जाखिनि भक्तफोर दं बिथांमोनाबो ओरैबायदि गोसो दुंखांबाय गोसो दुंखांनानै जोंखौ दिनै हांख्रायना लाबोनानै हयथ' गावसोरनि माखासे हेफाजाब मदद लानानै हयथ' हारिनि सान्थिनि थाखाय जों दिनै बे बोथोरसे दुर्गा फुजाखौ नैबे हादानपारा गामियाव होनायनि खाबुखौ मोन्दों आरो मा बबेनिफ्राय बाहागो लादों दा बेहाय बाक्सा जिल्लानिफ्राय दङ चिरांनि दं क'क्राझारनिबो दङ बेनिफ्राय ओजोंहा तामुलपुर एरियानिबो दङ आरो मा दिनैहाय दानि सरकारा गोबां माने दानि जेलाव थानाय सिमा बारायनाय गोबां सावरायदों होनगासिनो बिथांमोनाबो दिनै आर'ज खालामदों बेनि फिथाइखौ बेसेबां माब्ला मोनगोन होननानै सानो नोंथांमोना थारैनो जों जे दिनै जोंनि गेदेर गोलावफोरा जेरै नाजादों हयथ' बे नाजानायनि गेजेरजों इसोरनिबो हेफाजाब नांगोन बेनिखायनो निस्सय बिमा दुर्गाया अनोब्ला हयथ' जों खम समनि गेजेरावनो जा जोंनि बर'नि हास्थायनाय गेदेर गोलावफोरनि नाजानाय बे नाजानाया थारैनो जाफुंगोन जों बेखौ आसा लादों आरो बे आसाखौनो थिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ बेबायदि मावदों आरो मा इसोरनाव दिनै आर'ज खालामनानै रायजो राजानिसिम मा बुंहरनो सानो जोंनि रायजो राजानिसिम खावलायनाया बेनो जेरैबायदि चिरां जिल्लानि रायजो राजाया गोसो गोजोननानै इसोरनि सेराव बिमा दुर्गानि सेराव रायजोनि सान्थिनि थाखाय बोर बिदों बेबायदिनो जाहाथे गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेबायदि फुजा फोरबोनि गेजेरजों इसोरनि सेराव बिमा दुर्गानि सेराव आर'ज गाबनानै जाहाथे बर' हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनो हायो बेनि थाखाय बर'नि गेजेराव थानाय जेसेबां धोरोमारि बिथांमोन दं बिथांमोनाबो हयथ' गावबा गावनि नेम निथिनि गेजेरजों जाहाथे इसोरनि सेराव बर' हारिनि सान्थिनि थाखाय बर'नि उदांस्रिनि थाखाय बर' हारिनि जेलाव थानाय दावहारु बिथांमोननि सान्थिनि थाखाय जाहाथे बोर बियो जों बेखौनो बर' हारिनि गासै धोरोमारि बिथांमोननिसिम खावलायदों आरो मा सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं